Hooray! Three cheers for GMT. Hip hip. Hooray! Hip hip. Hooray! Hip hip. Hooray! Ellen Dubai! Ellen Dubai! Ellen Dubai! Three cheers for KCC. Hip hip. Hooray! बिफानि बानजायनायाव नैबे गेलेफु माइन्डफुलनेस सिटियाव सप्तासेनि क्रिकेट मेच जानानै थांबाय दिनै जोबथा नोंथाङाबो बाहागो लाफैबाय इन्डियानि एज ए रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै मा फोरमायगोन? खोब मोजां जादों जेनाखि जोंनि खाथिनि हादोर भुटान आरो इन्डिया आरो जों बिसेसकि बर्डार एरियायाव थानाय सुबुंफोर जों बर' आदिबासि गासैबो हमनानै ला मोजाङै जोङो रिलेसनखौ दोननांगौ दा बिनि थाखायनो बिपा भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशन आरो भुटान क्रिकेट काउन्सिल लोगो नांनानै बिथांमोना खुंदों नैबे गेलेफु माइन्डफुल सिटियाव खोब मोजां जादों ड्रागन 11 आरो क'क्राझार क्रिकेट कचिं सेन्टार बे मोननैनि गेजेराव फाइनाल मेचआ जादोंमोन ड्रागन 11आ चेम्पियन जादों मिजिंथियो बेफोरबायदि स्पर्ट्स बा क्रिकेट बा फुटबल जिखुनु स्पर्ट्सआनो जाया मानो बिनि गेजेरजों जेनाखि जोंनि रिलेसन सोमोन्दो खाथिनि हादोरजों खोब मोजाङै थागोन थांलाय फैलाय मोजाङै जालायगोन आलासि जालायगोन दा बिनि थ्रुयैनो जाहाथे जोंनि ओनसोलाबो खाथिनि देशनिफ्राय हेफाजाब मोनगोन फैबाय थानाय समाव जों बेखौ मिजिंथिदों दा बेनोल' खोथाया जोङो मोजाङै रिलेसन जेनाखि सोमोन्दो बेखौ बिभिन्न कालसारानो जाया मानो स्पर्ट्सआनो जाया मानो बेफोरनि माध्यमजों जोङो दोनलांनांगोन दिनै क्रिकेट जालांबाय नोंथाङा आसाम फुटबल एस'सिएशननिबो सासे बिबानगिरि फैबाय थानाय समाव बेबायदिनो भुटानजों माबा मोनसे फुटबलनि सायावबो राहा लानो सानदों नामा? जोङो रायलायबाय थादों बिफाजोंबो रायलायदों जिएमसिनि गभर्नर बिथांजोंबो रायलायदों फैबाय थानाय समाव जोङो फुटबल फ्रेन्डलिसफोर खुंनायनि लाहार फाहार खालामनायनि खोथा फैदों बिनि अनगायैबो माराथनफोर जोङो क्रस बर्डार खुंनो हायो नामा भुटान आरो इन्डिया जोंनि खाथिनि लोगो नांनानै दा बेफोरखौबो जोङो रायलायबाय थादों दा फैबाय थानाय समाव गेलेनायनि दारै बोरैहाय जोङो रिलेसनशिपखौ सोमोन्दोखौ गोरासिन खालामनो हायो बेखौ बिथा खालामनानै जोङो खामानिखौ मावलांगोन आरो सोमोन्दोआ ओरैनोबाबो मोजांखा आरो बोरै साबसिन खालामनो हायो बिनि थाखाय खामानिखौ मावलांगोन जों बर' लाइमोनफोरखौ माखासे जों क्रिकेटनि बेलायाव गोसो होयै बायदि नुनो मोनो दा बेनि बेलायाव नोंथांनि सायाव बुंनो सानो जिखुनु स्पर्ट्सआव गेलेनांगौ दा बाय बार्थ खिन्थु बर'फ्रा फुटबलखौ मोजां मोनो फुटबलाव मोजां थेवबाबो बे नङाखि जोङो क्रिकेटखौ साइडआव दोननानै जोङो थांनांगौ होननानै गासिबो स्पर्ट्सखौनो जोङो गेलेनांगौ खोब चेम्पियन जानायनि थाखायल' नङा जोङो गावनि देहानि थाखाय माइन्डनि थाखायबो जोङो स्पर्ट्सखौ खेलाखौ गेलेनांगौ दा बिनि थाखायनो जोङो गासैबो रोखोमनि स्पर्ट्सखौ गेलेनांगौ क्रिकेटखौबो गेलेनांगौ मानो होनोबा भारतनि इन्डियानि क्रिकेटनि सेक्रेटारियानो आसामनिफ्राय बावसो दा बिनि थाखायनो जोङो जिखुनु स्पर्ट्सखौनो जों हाया जों बायो होननानै दोननो नाङा जों जिखुनु रोखोमनि स्पर्ट्सखौनो गेलेनांगौ जिहेतु बिफाया अर्गानाइज खालामदों बिफा बिथांमोना बुंबाय थादों भुटान क्रिकेट काउन्सिलनि आफादगिरिजोंबो आं रायज्लायबाय थादों बिथांमोनाबो बुंदों फैबाय थानाय समाव टिमखौ बारायगोन